जिथु दिनैनि नैबे चिरां जिल्ला खौरांगिरि गौथुमनि सेथि गायसनथाय सान नोंथाङा बेहाय जिथु बिबार बावनाय हाबाफारि बे बाहागो लाफैदों खौरांगिरि गासैखौबो लोगो मोननानै नैबे मा बुङो? आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे जोंहा सेथि गायसनथाय सान, बे सेथि गायसनथाय सानखौ जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता खोन्दो जौगाखां बिनि मावख'आव दिनैहाय बिथांमोनहा सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो दिनै बिथांमोनहा लादों। आरो बे खुंफुंनाय हाबाफारियावनो आंखौ नैबे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जे हाबाफारि, बे हाबाफारियाव आंखौ लेंहरनाय बादियै आं दिनैहाय नुजाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। आरो आङो दिनैहाय बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंनि चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आङो आफादगिरि जा निजोम बसुमतारी बिथांनो साबायखर जासिगोन। गाहाय नेहाथारि जोंहा फाखन गयारि बिथांनोबो आङो साबायखर जासिगोन। आरो जोंनि जेसेबांनाखि जा खौरांगिरि नोंथांमोन दङ, आं नोंथांमोननोबो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आङो बेखौनो आसा खालामदों जे जोङो सिगां समावहाय जोंनि बर' खौरांगिरि गैयैनि थाखाय जों गोबां माखासे जेंना जों बेखौ नुबोदोंमोन। जों गोबां जेंनाजों जों भुगिनांदोंमोन। जे गुबुन गुबुन माखासे जौगासारनाय हारिफ्रा गोबां दिनैहाय टिभि चेनेलनि बाथ्रा फैदों, जे इलेक्ट्रनिक मिडियानि बाथ्रा फैदों, प्रिन्ट मिडियानि बाथ्रा फैदों। बिथांमोनहा गावसिनि गोबां माखासे बायदि बायदि खामानिफोरखौ बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै दिनैहाय सारा बुहुमाव मिथिजानाय मोनसे हारि जानो हादों। आरो जोंहा दिनैहाय बे लेभेलाव जोङो सफैनो हायाखैमोन। जोङो दिनैहाय बुंनांगोन थांनाय 2019 मायथाइयाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन दानायनि गेजेरजों जे जोंनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय फैदों। आरो बे जावरिखांनाया दिनै थाबथायालाबानो फैबाय थानाय समाव जोंनि थांखियाव सौहैयागौमानि निस्सय बिथांमोना निस्सय खामानि मावनांगोन। आरो खामानि मावनो हायोबा जोंबो बै जौगासारनाय हारिफ्रा जेरैबायदि बे टिभि चेनेलनि गेजेरजों, इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों, जे जोङो सेटेलाइट चेनेलनि गेजेरजों जेरैबायदि दावगासार जानो हादों, जोंबो निस्सय दिनै नङा गाबोन जों दावगासार जानो हागोन। आं बेखौ मिजिं खालामो। आं मिजिं खालामबावो जे जोंहा जायफोर बिथांमोनहा दिनै बे बिबानाव थानानै दिनै बेबायदि खौरां बुथुमनायनि खामानि मावगासिनो दङ, बिथांमोना गोख्रों नांथाब नाजानायनि गेजेरजों खामानि मावनो हायोबा निस्सय जोंनि समाजा सोलायनाय फारसे जोङो मोननो हागोन। आरो जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जोङो राजखान्थि बिथिङाव बेसेबां जौगासारना जानो हाखो, जे थुनलाइ बिथिङाव जों बेसेबां जौगासार जानो हाखो, जे जोंनि समाज बिथिङाव जों बेसेबां जौगासार जानो हाखो, जे जोङो राव बिथिङाव जों बेसेबां जौगासारनो हाखो, जे गुबुन गुबुन माखासे गेलेनाय बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हाखो, जे आबाद बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हादों, इन्टारटेनमेन्ट बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जुदि जोङो लासै लासै जुदि मोजाङैनो जों खौरां दैथायलांनो हाबाय थायोबा जोङो निस्सय जोंनि गेजेराव मोनसे गुस्लायनाया फैगोन, जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाया फैगोन। जों बे बाथ्राखौ आसा खालामनो हायो। गोबां समाव गोबां खौरांगिरिफ्रा दुखु खस्थ' सहायनानै खामानि मावनायखौ जों नुबाय थादों। थेवब्लाबो समाजाव माखासे सम सम माखासे सुबुंफ्रा मुं सुनो नागिरो जे खौरांगिरिफ्रा माने सोरनिबा जानानै खामानि मावो होननानै। थारैनो नंगौ नामा? बेखौथ' आङो सैथो होननानै आङो बुंनाय नङा। जों मिथिगौ जे जोंहा माबाया जिखिनि जोङो नैबे ससियेल मिडिया जोंहा ब्रैथि खुन्थिया होननानै जों मिथिगौ। आरो बे ब्रैथि खुन्थिया जानानै दिनैहाय गोबां बिथिङावनो बिथांमोनहा खौरां फोसावनायनि बिबानखौ बिथांमोनहा लाबोदों। आरो बे खौरां जोङो मिथिनो हादों, जों सोलोंनो हादों, नुनो हादों। आरो बिनि गेजेरजों जोङो फोसावनो हाबोदों। दा बे बेलायावहाय गुबुन गुबुना माखासे एसे आलादा रोखोमै साननायखौबो जों नुवाखै नङा नुदों। आरो बेफोरखौ जोङो निस्सय खालामनो नांलिया। जों मोनसे सोलायनाय फैनांसिगौ, जोंनि साननायखौ जोङो परिबर्तन खालामनो नाजानांसिगोन। जे जोंहा जायफ्रा दिनै गोथां खौरां बिथांमोना होगासिनो दङ, बे गोथां खौरांनि गेजेरजोंनो जोंनो फैबाय थानाय समाव गोदान जोलैफोरनो मोनसे मोजां दिशा गोनां लामाजों जोङो लांनो हागोन, नैबे जिनिसखौसो आं मिजिं खालामो। खौरांगिरिफोरनि गुबै बिबाना मा जानांगौ दिनैनि दिनाव? आङो बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंहा जायफोर दिनै खौरांगिरिनि हिसाबै खामानि मावगासिनो दं, दा बे बिथांमोनहा जे गोथां खौरां फोसावनायनि थाखाय बिथांमोना निस्सय नाजानांगोन। आरो बिथांमोना गाव गावनि जे खाखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो हायोब्ला, जे खौसेथिनि गेजेरजों खामानि मावनो हायोब्ला, गावनि गेजेराव जुदि इउनाइटलि जुदि सानलायनानै खामानि मावनो हायोबा, थांखि लानानै जुदि खामानि मावनो हायोबा, नोजोर आरो बिथांखि लानानै खामानि मावनो हायोबा, निस्सय खौरांगिरिफ्रा जाफुंसार जानो हागोन।
आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा दिनै सारा बुहुमावनो मिथिनो हानाय बा मिथिजानाय मोनसे खौरांगिरि जानानै बिथांमोना निस्सय गुबुन गुबुन बिथिङाव बान्था मोनहैनायनि निस्सय बिथांमोना नोजोरखौ लानो हायो आं बेखिनिखौ खावलायो। दिनैनि हाबाफारियावहाय नुजानानै नोंथाङा मा बुङो? गिबि गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै चिरां जिल्ला बर' खौरांगिरि हान्जा बिथांमोननि जे सेथि गायसन सान आरो बे सेथि गायसन सानखौ बिथांमोना खोब गाजा गोमजायै नैबे रुनिकाटानि सिङाव थानाय नैबे रुनिकाटा ब्लक बेवहाय बिथांमोना खोब मोजां हाबाफारिजों बिथांमोना मावफुंदों। फुंबिलि समाव बिथांमोना फ्लेग दैखांनाय हाबाफारि बेखौ बिथांमोना मावफुंदों। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो बिथांमोना मावफुंलांबाय आरो हाबाफारि बायदियै बिथांमोना जे चिरां जिल्ला बर' खौरांगिरि हान्जा जे बे हान्जानि दिखां जाना थानाय जे मावसुमा बिबानगिरि बिथांमोना दाफामफिननाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव आङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बाहागो लानो मोननानै खोब गोजोननायखौ मोनदों आरो बिथांमोननि जे इउनिटि बे इउनिटिखौ नुनानै आं जोबोद गोजोनदों। लोगोसेनो बेखौ फोरमायगोन जे बिथांमोना साफ्रोमबो जे खौरांगिरि बे खौरांगिरिफोरा लोगो नांनानै बिथांमोना फैयै फैयै खौसेथिनि गेजेरजों बिथांमोना 1 बोसोर आबुं जाबाय। आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय आरो गोजोनथाव बाथ्रा बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिथांमोना अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जे आवथायाव थानानै बिथांमोना सिगांनि थामहिनबा नैबे चिरां जिल्ला खौरांगिरि हान्जा बेखौ मुं सोलायनानै नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि आवथायाव थामहिनबा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन चिरां जिल्ला होननानै बिथाङा बिमुं होबाय आरो बेखौ दिनैनिफ्राय बिथांमोना बे मुंखौ केबिनेट सावरायलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ लादों। आंबो नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै बिथांमोननि हाबाफारियाव आंखौ हांख्रायनो लाबोनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आं मिजिंथिदों बिथांमोना फैबाय थानाय समाव बिदिनो इउनिटि खौसेयै थानानै बिथांमोना खामानि मावगोन आरो बिथांमोना गोजाम थाखानाय जे आफादगिरि हिसाबाव निजोम बर' बिथाङा दङ, गाहाय नेहाथारि महराव फाखन गयारि बिथाङा दङ आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै बिथांमोना बेखौ दैदेननो थाखाय सिगांदों। दा बिथांमोननि इयुनखौ आं हास्थायदों। अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनआ दिनै गिबि खेबनि थाखाय चिरां जिल्लायाव नैबे जिल्ला जेखौ बेखौ दानाय जाबाय। फैबाय थानाय समाव नैबे बाक्सा जिल्लाखौबो जोङो नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जे जिल्ला बेखौ दाफुंनाय जागोन। लोगोसेनो उदालगुरि थागोन, बेनि उनाव क'क्राझारखौ जों दाफुंनाय जागोन। थिग बेबायदिनो बिटिआर हालामनि गंफ्रोमबो जिल्ला बे जिल्ला खोन्दोआव जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ दाफुंनो थाखाय जोङो थियारि आरो नैबे बिथिंनि गेजेरजोंनो आं बेखौ फोरमायनो लुबैगोन अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसना जे मोनसे थांखि जिहेतु खौरांगिरिफोरनि गेजेराव बर' खौरांगिरिनि गेजेराव मोनसे जे इउनिटि बा खौसेथि बे खौसेथिखौ लाबोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ थामहिनबा नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ जों लानाय जादों। गोबां जेंना फैयो खौरांगिरि महराव, जिहेतु आथिखालाव खौरांगिरि होननानै बुङोब्ला माखासे माने फिल्डआव खामानि मावनायजों लोगोसे निउस फोसावनायाव गोबां जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जायो। बै मोगा मोगिखौ जोङो खौसेयैनो ज' थालायनानै जोङो माबोरैहाय बेखौ जों सुस्रांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ जों दाफुंनाय जादों। बिटिआर हालामनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ जों दानो थाखाय जोङो सिगांदों। दा बेवहाय बर'नि साफ्रोमबो खौरांगिरि जि गिदिर फिसा चेनेलानो जाथों गासैबो खौरांगिरिफोरखौ फैबाय थानाय समाव खौसेथि बे खौसेथिखौ आङो नैबे समाव
थानो थाखाय आं खावलायदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव ज' ज' खामानि मावलांनो मोनगोन बेखौ मिजिंथिबाय। आरो बुंबावनो